आरो बांसिन मोजां मोनगौमोन ना लाजिदों नामा बर'नि नायमोन मोजां सफैदों एसेबां मोजां नंगौना नङा बर'नि सफैनायाव मोसायै जोङो बरायनांगोन गोदान बोसोरखौ बर'निखौ नंगौना नङा एसे गसंनानै मोसायोब्ला आरो बांसिन बोलो मोनगोन रायजोफोर ना जोमैनि एसे बाज्ल'नो हाबावनो एसे खनसै ना रायजोफोरा गाज्रि दा मोनसे दे मोसाहोनो हायो दे बयबो उनाव रिपिट होनसै नामा गुबुन नोंसोर गावनिनो खननाय मेथाइ खनबावगोन एबा एसे लासै मोसानोसै नामा रायजोफोर बारा स्पिड मोसानाय